এক সময় जों थांना दजालि हा इनके ता बनो जों चिनि चिनिमो बते ताबा शुधु जों मया खालाय तने लोको खालाय तने बसिनि चिनि कालचार चिनि चिनिमो जों जेमन संगीतन दौ निनि गरे संगीतन अमनो जों बुसकागो तेलांगानि हिके तो पनि बाद्य যন্ত্র जों प्रोवाइड खायनि नांगौ जत लोको पाइलानानि मत आसो आर्थिक भाबे सामर्थ्य करू इनके जों जास्ट चिनि चेयरमैन साखा चिनि मोबाइल पंचायत साखा चिनि एडवाइजर हदानि साखा ऑडिटर दु साखा अमो 80टा जेतो 80टा ग्रुप 80टा लोको फाक माखा बनो जों तिनि रनाय हि हमनिबा और बिसि गोबांमा माया तनायखौ कारण चिनि र प्राय 100 लाजाक 137टा पारा दङ चिनि आमसायाव इनके मोटामोटी अदे ने मायाखौ जों नेक्स्ट टाइमाव जों बनो साखा लायनाय गवानि बागै खानि बागै आं कय मुसु केबो बुथाता बायदि जों चिनि जे मानाय र बबो चिनि बिसिङो मान खायसि और जों कुनो दामसनाय कि कनसेप्ट फियासे खतु लमानि हिगे आं मानि तिप्रामथा फमाखना कि कनसेप्ट तो तिप्रामथा चिनि माया र लोकोवस साव और बीजेपी तनाय कांग्रेस तनाय सीपीएम तनाय अमचिनि लोकोनि संगठन ग्रुप हायसि और जागा जों कुनो बेदाबेद करि अमनो जों नायो जे चिनि कालचार चिनि ट्रेडिशन जों कुसु कारण हिके और जों पार्टी बाया जों लोको बायसि हदा बायसि जों बुसकांगो माका सानाय जों हदा लोको समनिनि मया जदि गराक खान केसि जों बुसकांगो आगो माने पार्टी बातिनि तनाय खोना करिनाय पार्टी तिनि तनाय खोना करिनाय हासि जों आगे सीपीएम शासन दङ ताबो सीपीएम शासन करिखा ता बीजेपी दङ तिप्रामथा दङ बोलो करिखा नङा किन्तु चिनि लोको तो तमले ताबो आनि पारना आं सासिनि 100 बोसोर लाय हायसि 100 बोसोर लाय हामा हाके पित्रा हदि काइपिलाय हदि तिरपा हदि तेबो पारा कसा गोबां मा दङ बरको सलाय जाया पारा तंनाय हायसि देहानि बाङै जों चिनि कालचार चिनि चिनिमो अमनो जों प्रमोट खायनानै चिनि हदारि एडवाइजर सामान खाय कामाख्याव थाङो रसाय फैखा निनि ओडिसाव थाङो रसाय फै जों तेबो थाङोनि बागै मावा सनाय ता चिनि तिति एडिसिन हटे जों लन्डन काइसा कालचार टिम तलांनाय मे मासेव सय चिनि ति प्रासा कालचार लन्डननो प्रमोट खायनानि बागै हाय मे मासे 28 तारिख बा 29 तारिख ता बर डेट फिक्स खायाखौ चिनि और निनि कबरनि मानिता दामसिनाय हजागिरि दामसिनाय चिनि गरिया दामसिनाय और बर लन्डन पारफर्म खायनाय हायथि तिति एडिसि इनके आगे बर जागा सिजाबा चिनि आमचा ओसिमि सिजाब बैनर सिजे किन्तु ताबक चिनि बुबाग्रानि तिते जों दुलु जापान बसुं जब रह नानि बागै ताबक जे कैंडिडेट जो एप्लाई खायखा दुइजना तो ट्रेनिंग रय दंखा जेने हनै दङो तेलेंगानानि जमातिया दैमासा त्रिपुरा साउथनि दङो बर अलरेडी ट्रेनिंग रय दङो 6 मास ट्रेनिंग रय खायखे बर जापाननो साख्रि माने जों एजेन्सिनि बिसिते टाइप खायखा जापाननि कायसन मनाबिस एसानि बर बाय टाइप खाय जापाननो जों साख्रि माने बागो नॉर्थ ईस्ट ऑफ आसाम गवर्नमेंट सिमिसे खायखो आसाम गवर्नमेंट गोबां मा रहु किन्तु भारतबर्षनि केराला हन्दी आंध्र प्रदेश हन्दी बेंगलोर माने निनो कामसने तमिलनाडु हन्दी बरनि के गोबां मा नॉर्थ ईस्ट गोबां मा डिमांड दं भारत जागा मिनि स्पेशली ड्राइवर जॉब चिनि के पास जत ड्राइवर खायनि नंगो किन्तु प्रॉब्लम ताबो कायसे जिनिसो जों माने अमक करो जे कक माया कक सोंलै माया अ जागा इनके जापानो ड्राइवर नि जॉब बरनो हंके रां गोबां मा सामताने को रां हंके सिनाबै मालिया इनके बरके चाकरी भारतवर्ष बर कम से कम बसरो 2 लाख 3 लाख बर जॉब तलान भारतवर्ष न सिनि इनके बरनो चाकरी गोबां मा चिनारो के बाने चाकरी माथया नर्स खायबो नि डॉक्टर पाइबो चाकरी माथो इनके हारि बाङै चिनि महाराष्ट्र मालायखा बरनि सीईओ सिनि एडिसिओ फायखा एडिसिओ फाइथिं कक सालायखा बरगा एग्रीमेंट खायखा बसरो बोसोर हनाय रहबि हायनो जों कॉन्फ्रेंस खायखा किन्तु कैंडिडेट करो एडिसिओ नर्स नाना हिंके कैंडिडेट फाइबि बियांबो साया 10 जना नर्स नाना हिंके एडिसिओ हिंके साया
state government or not sakit nana hingke aro hingke saya kebang ma candidate fai kintu Japan hingke gede kintu sing wancong nang aro si rang ki kebang ma sini aro busung mana dah potri sa mau ne aro jaga eglang ni sini starting ne Japan ma nde sing ma hake aro kongu je TTAPC sini ti prasano sing promote kainani develop kainani sini rights no sing kipil to bawani bani bagoi sing Buskan agaw rona ni bagoi chat yo kom sini ki lawas sing agi junal office ko sing junal office to bokka ki lam sini ko ma borok junal office hune sia অথচ sing junal office to bokka और जो तारो स्कूल तांतम आगे स्कूल चिनी किलाने आम चनी स्पेशली काइपिंग बिलाई कोआर कानी और नि जो बागो फुटबल थुनानी बागै आगो तला बादालगारो मापरे स्कूल ताबो मु 2 বছর পরে পাইনে और 10 दे स्कूल गानाबो और न बरै 50 ला 50 जना और न फुटबल दे थुनाय नेनि गोबां इंडिविजुअल कैटेगरी नि स्पोर्ट इवेंट नि सिरमाना नेनि एथलेटिक्स नि बॉक्सिंग नि और जागा एड नि nggak cuma sport baik bus kamu agak mau, hanya bang especially sini kilan hingga football hingga to teh cari sih hanya, baru buat sini kebang mah klub tonglo je bayar itu telang wei football tonglo, bosro 5 kopi ke borok telang rupiah, sini orang hingga cuma kesai pe, hanya bang cuma tahu alada ke sini sport tag mah hamba, national level lo register kayaknya nih bagai catur pun. Sini ada sini sport council jadi application mah hangke